खुलुमबाय बड'लेटेस्ट आपडेट चेनेलाव नोंथांखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट आपडेटआनो जाहैबाय क'क्राझार जिल्लानि बुथारजाग्रा बर' आइजोखौ सिनायबाय। मैया फुंबिलिनि समाव क'क्राझार जिल्लानि बिसमुरि पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय रायजामफैनि साखाथियाव सिनाय मोनै दुथांफोरा बुथारनानै गालांनाय आइजोखौ सिनायबाय। बुथारजाग्रा आइजोखौ सेरफांगुरि नेपालपारा गामिनि थागिबि प्रमिला नार्जारी होनना सिनायथिनाय जादों आरो बे आइजोआ बिटिसिनि सेरिकालचार बिफानाव साख्रि मावोमोन। जाथायनि बागै नखरनि सोद्रोमाफोरा मिथिहोनाय बादिब्ला प्रमिलाया थांनाय मंगलबारखालि फुंबिलिनि 10 रिंगायाव अफिसाव थांनायनिफ्रायनो न' फारसे गिदिंना फैफिनाखै। मख'नो गोनांदि बे जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिखौ गोख्रों संदाननानै हमनांगौ होननानै नखरनि सोद्रोमाफोरा खावलायदों आरो बे जाथायनि उनाव ओनसोलनाङै गिख्रंथाव थासारि सोमजिदों। नैथियाव दङ फावखुंग्रि कंगना रानावतनि मावखुलिखौ महाराष्ट्रनि शिवसेना सरकारा सिफायदों। गावनि साहसि गोनां रावजों बिबुंथि होनाय आरो गावनि साबसिन फाव खालामनायनि थाखाय बयजोंबो बाख्नायजाग्रा फावखुंग्रि कंगना रानावतनि थाग्रा न' आरो मावखुलिखौ महाराष्ट्रनि शिवसेना सरकार आरो बे राजखान्थि हान्जानि मानसिफोरा बुफायनायजों लोगोसे सिफायो। बे जाथायनि उनाव समाजारि बिजोङाव कंगना रानावतनि अनसायगिरिफोरजों लोगोसे बलिउडनि माखासे गोजौ थाखोनि सुबुंफोराबो महाराष्ट्र सरकारनि बेबादि खामानि मावनायनि थाखाय टुइटारनि गेजेरजों टुइट खालामनानै गोख्रों रावजों सोंखारियो। मख'नो गोनांदि बिदि जोखोम जानायनि गेजेरावनो मानालीनिफ्राय मैया फुङाव मुम्बाइ सौहैयो आरो भारत सरकारनि नखर बिफाना कंगनानि रैखाथिनि थाखाय वाइ सिकिउरिटि दैथायहरदों। थामथियाव दङ पृथ्वीराज नारायण देबमेट्सनि हेंथायै क'क्राझार पुलिस थानायाव गसर थिसनदों। साननैसो सिगां खौरां बिजोङाव ओंथि गैयै बाथ्रा बुंनाय आरो इउपिपिएल दोलोखौ जिन्ना आरो मिर्जापुरफोरजों रुजुनानै बाथ्रा बांसावनायनि हेंथायै इउपिपिएल माइनरिटि सेलआ पृथ्वीराज नारायण देबमेट्सनि हेंथायै क'क्राझार पुलिस थानायाव केस होदों। इउपिपिएल दोलोनि माइनरिटि सेलनि आफादगिरि हानिफ आली आहमेद, गाहाय नेहाथारि नाजिरुल आहमेद आरो लेङाइ आफादगिरि माइनुल हकआ मैया बुधबारखालि क'क्राझार मैदेर खर'आव थानाय मिरु इउपिपिएलनि मावखुलियाव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलाव पृथ्वीराज नारायण देबमेट्सखौ गोख्रों रावजों सोंखारियो। पृथ्वीराज नारायण देबमेट्सआ सासे मेच्युरिटि गैयै गथ'। इउपिपिएल दोलोखौ जिन्ना आरो मिर्जापुरफोरजों थारैनो जोबोद मुगैथाव होननानै बुङो। बियो सासे बिपिएफ राजखान्थि हान्जानि संगालि महरै खामानि मावगासिनो दं होननानै बुङो। ब्रैथियाव दङ 24 सेप्तेम्बरनिफ्राय थाखो 9 निफ्राय 12 थाखोसिम फोरोंथाय होनो बिथोन होदों मिरु सावस्रि बिफाना। मिरु सावस्रि बिफाना थाखो 9 निफ्राय 12 थाखोसिम फरायसालियाव फैगौ 24 सेप्तेम्बरनिफ्राय फोरोंथाय होनो थाखाय बिथोन होदों। कर'ना भाइरासनि साग्लोबसारनाय समाव माबोरै फोरोंथायखौ होनो हागोन बिनि सायाव मिरु सावस्रि बिफाना नेम थिखांनानै होदों। मिरुनि आनलक 4नि नेमफोराव मख'नाय बायदियै कन्टामिनेन्ट जननि बायजोआव थानाय फरायसालिफोराव फोरोंथाय होनो हागोन। बाथियाव दङ नुनमाटियाव सासे आइजोखौ देगारजों गाग्लोबदों। गुवाहाटीनि नुनमाटि ओनसोलाव मोनसे गिलु-बालु जाथाया जालाङो। मैया बुधबारखालि बेलासिनि समाव सिनाय मोनै दुथांफोरा सासे आइजोखौ देगारजों गाग्लोबनानै गोब्राबै जोखोम खालामो। बे जाथाया जानाय समाव ओनसोलनि सुबुंफोरा होबथायो आरो आइजोखौ देहा फाहामसालियाव दैथायहरो। बे जाथायनि उनाव नुनमाटि पुलिस बिफाना संदाननायखौ जागायबाय होनना मिथिनो मोननाय जादों आरो बे आइजोखौ नुनमाटियाव थानाय सालबारि ओनसोलनि थागिबि होनना सिनायथिनाय जादों। मख'नो गोनांदि मानि जाहोनाव गाग्लोबदों बेनि जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।